नै लोगोफोर आंहा खारै सरनो नागिरदों सिबिंनि खारै हाथफ्ला आरोना बे नैबाव सरनो आङो गोजा ओंखारखायो सिबिंनिया आङो माखासे सरनानै लाखांखाबायबो सिगांनिफ्राय आङो भिडिअ खालामनो हास्लाबासै आरोना नै बिराद मोजांखा आरोना कालारा नायलाय नैबेसोर गंनै ओमफ्राय नैबेसो सिगां सरग्रोनाय ओमफ्राय सेकेन्डआव नैबेखौ एकबारैनो खेरखा बायदिजों गामलाजों सरखादों आङो नै बिसोर मोनथाम ओंखारबाय आरो ओंखारबावगोन बे बिराद गोबाबखा माखासेखौ दोनदों आङो उनावहाय माबानोसै दै लाखाबाय आङो बे दैजों होनोसां माबायदि ओंखारबावो नायनोसै गोबाब जागोन ना जाला जा मोजां नुखायोना नायलाय लाल साहानिफ्रायबो गोजानि गोसोमस्रो नुलायलायखायो गंथाम ओंखारबाय बियो नैबेहाय एसे नांबावगौ बेथ' सिगां बानायग्रोनायमोन नैबे सेकेन्डआव बानायनाय सेकेन्डनि दैनि बे नायफिनदो माबायदि कालार गयो दहाय आङो दै होदोंमोन ना बे रानजोब्बाय नै गोजा गखादों ओमफ्रायो बांद्राय माबा गैला खोमा र' नायनाय गोबाबैनो दङ एसे दै होबावनांगोन नैखौ होनानै आङो होला आरोना साबाखौ गारनोसै बासनबो मानजि जागोन खोमा दोननांगोन जोंगोन ना बे खारै बुस्थु साबाजों मिटिङाव फैबाय आङो दा सफैबाय आङो नायनोसै माबायदि रायलायो मानो फैदों नोंलाय बबावबा जागोन मानो फैदों गावदा फैदोब्रा नोङो फैबानो जाबाय मानसिफ्राबो गोबां जाहांबायानो नै आं बारा लाबाय थाला आरोना बांद्राय गोलाव लाया भिडिअआ गोलाव जागोन नालाय बेनिखायनो आं दसेल' लानोसै आङो फैफिनबाय हारसिं सोनाय खोमसि जाबोलायबाय आङो न' मोननोसैयानो रावबो गैखाया लामाथिंजाय फारसेथिंजायबो रावबो गैया आरो ओरैजाय फारसेथिंजायबो रावबो गैया नायलाय लोगोफोर Mami. Why? मा खालामगासिनो नोंलाय मा खालामगासिनो नोङो बैफोरलाय मा लामलाबायनाय न' मोनफैबाय आङो लोगोफोर मेंगुलायबाय हाल्ला माबा खोमसि जाफैलायबाय मामि हारसिं थाबाय थारा दोनो उफाय गैया एसेनोसै आरोना लोगोफोर